थाखा फैसानि आंखाल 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 मुलुगाव सेंग्रा सिख्लानि आंखाल सहर बेरायब्ला गोसोआ आंनि सिख्ला मोजां नुबोला फाग्ला जायो टाउन सहर बेरायब्ला आदै मदद बिखा फान्दां नुयोब्ला गोसो आंनि 5 मिनिट जखम जायो 3 रोजा 4 रोजा 5 रोजा नुबोला सिख्लाफ्रा अननायखौ होयो आंनो आजां गाजां आंनो आजां गाजां सोरबाया बेरायदों MLA MP कन्ट्रेक्टरावला बेखार सेंग्राजों इन'भा आर्टिका गाखोनानै उनसिलिं दार्जिलिं बेरायना सिख्लाफ्रा बावगोमालाङो 20 रोजा 30 रोजा मोनोब्लानो दानि जुगनि सिख्लाफ्रा अननायखौ होयो आंनो आजां गाजां आंखाल आंखाल मुलुगाव थाखा फैसानि आंखाल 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 मुलुगाव सेंग्रा सिख्लानि आंखाल